kan. Oh, kalian jatuh ya, Bapak. So guys, हमारा साइलेंसर टूट चुका है. जुगाड़, इसको कहते हैं जुगाड़. क्या हाल बना रखा है तूने? ओ बुढ़ खेले. आप खतरनाक ऑफ-रोड होने वाले. लाइट ऑफ करो, लाइट ऑफ, लाइट ऑफ, लाइट ऑफ. ओ भाई आगे चलो ये. Angkat video mencegah kejauhan misalnya tadi dengan angin sangat tinggi pasti mengenai video baik ini berapa ini sampai Tuh guys, दा नै जोंना राइडारा नैबेखौ कामान खोसिगोन. मोजांबाय जोंना आसला राइडारा. फै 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 फै. ओरै ओंखार इजों इजों इजों. Pro rider pro. Yo. Mabri mendang. Waria waria. He binang dena. Hagra jupai. Splendor, Honda. Miếng bay nào mà? Miếng bay. Miếng bay lagi kamera mina miếng mà thơ. Tuh yar guys, ia berada bursa location tu jelas ke nang turbarizer. Yo guys, nang turbarizer HP yang aja nak pakai. Wow my god. Nang dapat hap rugi jangan tu. Oh, bukulai sih bukulai. Narko isi narko. Isi bu. Das kenapa? Tuh yar guys, ini namanya kanan sampai. Start udah. Oh, kamera ko isna deh, GoPro ko. Narko na isa sih. Kira dong. Oke. Oh, narko sih. Isi narko.
फैलाय उनथिं एसे जाबाय दा नांनो हाग्राया रानथ'जोब्बाय नामा सेसलै oh my god खतरनाक अफ-र'ड खालामदोंमोन जों दिनै नांदरबारियाव ओरैथिंलाय लामाखौ सोलायलाय ओरैजाय गफुराव होननाया Let's go! Gosongnan bay, gosongnan ơi! Gosongnan ơi bay! Gosongbra nोङो मानसिया सेस गारिया हाग्रा जाजोब्बाय नों गसंना फैनांगौमोन गसंनानै सेस उफ oh my god गोलैबाय गसंनानै फैलाय नोङो तो गाइस ये रहा हमारा भाई सब कचरा हो गया एकदम कचरा बचरा एकदम नायदो बेखौ जों दा फोसाबनांसिगोन खबरखौ बख'नो हेलमेटखौ बख'दो हेलमेटखौ बख'लाय आरामसे गरम थारलै उफ दाबो गफुरा फिलिंआनो बेलेगलै जोंना दिनै हिट मोनदों ना मोनाखै अफि नांथावलाबायलै नांदरबारि नङा सोर माथा फाग्लाय बेयाव नांदरबारियाव बाइक लांगोन दे अबस्था देख अबस्था लांदा खालामजोबसिगोन जोंनो हिर' हन्डाजों लांदा खालामजोबसिगोन बावैसोनो जोंनो जेसिबिनि गोनांथि गैला नङा होमबा बेखौ लांदा खालामजोबसिगोन आलु गायनोसै नामा पुरा अफि एकदम एबाराव जों लकेसनखौ सोलायनोसै नामा एसे दे now we are change the location अब लोकेशन चेंज करने का बारी आ गया है हम करेंगे यहाँ पे खतरनाक रोड ऑफ रोडिंग ये रहो हमारा न्यू बाइक और रुको टनल में जा रहा है वाव ओके तो गाइस हमारा बाइक स्टार्ट ऑफ हो रहा था अभी हम इसको दोबारा से स्टार्ट करने की कोशिश कर रहे हैं तो यहाँ पे गड्ढा है ना इस गड्ढे पे लग गया था इसलिए इसकी वजह से स्टार्ट बंद हुआ था अब स्टार्ट हो गया आप खतरनाक ऑफ रोड होने वाले लाइट ऑफ करो लाइट ऑफ ओके अब बारी है ऑफ करने का लेट्स स्टार्ट वाओ ऑसम ब्यूटी कहाँ गया देख नहीं रहा यार बाइक किधर गया देख नहीं रहा ओपी खतरनाक बाइक चले यार डेंजर खतरनाक ओपी पापा इधर वाह जाम करेगा क्या कैसा रहा एक्सपीरियंस कैसा रहा मेरे के तो कैमरा मैन बन के बहुत थक गया यार मैं ना मन को ओके
खतरनाक है यार। Ơi. So guys, हमारा silencer डूबा, silencer डूबा, So guys, हमारा silencer टूट चुका है। अभी तो हम इसको ऑनलाइन भी करना पड़ेगा यार। एकदम यहाँ पे टूट चुका है हमारा साइलेंसर। साइलेंसर टूट गया बाबा। साइलेंसर टूट गया। यहाँ पे नट नहीं था ना, इसलिए साइलेंसर टूट गया। हम इसको जुगाड़ करके चला सकता है। अबे रिसीव बनना पड़ेगा इसको। कर कैसे जाएगा यार, साइलेंसर नहीं है अभी, हमको गाली देगा मेरे बाबा। इसको निकालने से कुछ फायदा नहीं होगा, हमको इसको जुगाड़ करना पड़ेगा अभी। चलो चलो चलो, हमको कुछ करना पड़ेगा। ओके गाइस, हमारा साइलेंसर टूट चुका है यार। अब हमको कुछ करना ही पड़ेगा, नहीं तो हमको डांटेगा। जुगाड़ करो, जुगाड़ जुगाड़ जुगाड़। साइलेंसर टूट चुका है। साइलेंसर अभी तो हम इसको ऑनलाइन भी करना पड़ेगा यार। एकदम यहाँ पे टूट चुका है हमारा साइलेंसर। साइलेंसर टूट गया बाबा। साइलेंसर टूट गया। यहाँ पे नट नहीं था ना, इसलिए साइलेंसर टूट गया। हम इसको जुगाड़ करके चला सकता है। अभी रिसीव बनना पड़ेगा इसको। बनने का रास्ता यहाँ भी है। इसको जुगाड़, इसको कहते हैं जुगाड़। क्या हाल बना रखा है तूने? ओ बड़ो खेलर से साइलेंसर सोने को। आंलाय मा जाखो मा थाम बेरबाय थाबाय सानदों। सिख्लाफ्रा इदो एसे बेरदों आरो इयो। आयौ जावदों सिख्लाफ्रा। मेगनाव हाबजोब्बाय नामा? मेगनाव हाबजोब्बाय जावदों। माखौ मेगनाव? हाद्रि। वो हाद्रि खुनाय। वो हाद्रि खुनाय। हो गया? हो गया। अब इसको मैं ट्राई करने वाला हूँ अभी। तो ला दो। तो क्यों? तो यार गाइस, जोंना साइलेंसरा एकदमबारे जिबाय। गारिखौथ' अनलाइनाव अर्डार खालामाबानो उफाय गैला आरोखि। दा न'आव थांनानै बेखौ अनलाइनाव अर्डार खालामनांसिगोन फ्लिपकार्टनिफ्राय। आङो दाख्लै बेखौ नायखादोंमोन, दा बेखौ फाइनालि आङो अनलाइन खालामथारनांसिगोन आरोखि ना। एकदम साइलेंसरा गुदुं थफ्र, इन्जिन मारि गैयाबो थफ्र दोनो आरोखि ना। प्लिज गाइस, लामाखौ नायदो नोंथांमोना। बिराद मोजां आरो जों दाबलिं साफार लाबोगासिनो। यार हम दिनै बिराद मोजां बाइक सालायबाय। जों फार्स्ट टाइम अफर'ड खालामबाय। फार्स्ट टाइम अफर'डआवनो जोंना साइलेंसरा टुट गया यार। खतरनाक अफर'ड। आरो नोंथांमोना बिनि नेक्स्ट भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट खालाम। जों बिनि खतरनाक फिन जोङो अफर'ड खालामनानै नोंथांमोनखौ देखायगोन। ना मा होनो? अफर'ड खतरनाक पार्ट 2 जल्दी से जल्द आने वाला है। बे भिडिअखौ नोंथांमोना 5K टिक लाङोबा 5K टिक जायोबा नेक्स्ट भिडिअ 5000 भिउस खालामथारो नोंथांमोना बे भिडिअखौ। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव जों गोदान मोनसे खतरनाक
एकदम obrol lampauan arsina. Nama lo guys. Saya ada ini video begitu sampai jumpa. Jangan saling kerap berjuang. Next video lagi. Bye bye.